बेयावनो जोङो दा केरेलायाव दङ आसामनिमोन केरेलायाव दंफैयो गोबाव सम जाबाय जोङो थांनो होननानै ट्रेन टिकेटबो दानखाबायमोन आरो बे ट्रेन टिकेट दाननायाबो गासिबो केन्सेल जाजोब्बाय बे केन्सेल जानायजों लोगोसे जायनाखि लकडाउन बे लकडाउन खालामनायनि थाखाय जोंहा गासिबो उसुबिदायाव गोलैनानै दं ओरै उसुबिदा गोलैनायानो जाहैबाय दैनिफ्राय लानानै गासिबो आरो जों बायनानै गावनि पकेटनिफ्राय गारनानै जायाब्लानो उफाय गैया आरो ओरै बेराफारसे खामानिबो बन्द कम्पानिफ्रा बन्द जाजोब्बाय बेनि थाखायनो आं दा गिदिर गोलावफोरनाव एसे खावलायनाय थाबाय जाहाथे बे थांनो हानायनि गोहोखौ सरकाराबो एसे मदद खालामो एबा नायो जोङो दा आसाम चिरां डिस्ट्रिक्टनि दा जोङो केरेला मालापुरम डिस्ट्रिक्ट पापनागारि टाउनाव दङ दा जेनाखि जोंनि बे कर'ना भाइरासनि लकडाउन जादों दा बिनि थाखाय थांनोबो गारि घरा गैया आरो ओरै खामानि दामानियाव बन्द जाना दङ दा बिनि थाखायनो जोंना जानाय लोंनायनिफ्राय थानायनिफ्राय दा जोबोर उसुबिदा जानानै दङ दा बिनि थाखाय जोङो आसाम सरकारनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब मोननो लुबैदों आरो सोरबाफोर माबा बुंबावो नामा खुलुमबाय जोङो दा केरेलायाव दङ मालापुरम डिस्ट्रिक्टआव जोङो गासिबो चिरां डिस्ट्रिक्टनिजोब जोङो दा खामानिया बन्द जानायनि थाखाय जोङो गोबां उसुबिदा जानानै दङ ओरै बाहेरायावबो ओंखारनो हाया आरो ओरै मानसिफोरनावबो फैसा गैजोबला जानाय लोंनायनि बिराद उसुबिदा जाबाय बेनिखायनो जों आसाम सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनगोन साननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों।